आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाग्रोबाय दा आङो कमार्स कलेजनि कालचार सेक्रेटारि आंनि मुङा एलिजा ब्रह्म दा जोङो दिनै जोङो जोंनि कलेजनि गासिबो हारिखौ देखायनो सानदों आरो दा जोंनि कलेजाव गोबां हारिनि मानसिफ्रानो फरायो दा बेखौ मोनसेल' हारिजों बे कलेजा जाफुङा दा बेखौनो जों दिन्थिफुंनाय जादों कि गासिबो हारिखौ लानानैसो जोंनि बे कलेजा जाफुंनाय जायो दा बेखौनो जों बयबो जोंनि हारियावबो गोबां जिनिस थायो गोबां ट्रेडिशन्सफोर थायो दा बेयाव मा थायो मा थाया दा बेफोरखौ गावबा गाव गासिबो हारिया लामा लामा बेखौनो गासिबोनो दिन्थिलांनाय जागोन आरो दा बेनोसै दिनैनि बे फुंबिलि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मिडिया नोंथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय कमार्स कलेजनि जानानै नोंथांमोनखौ गिबियाव बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै जोंहा कमार्स कलेजनि गायसनथाइ सान बेखौ जों नोजोर होनानै जों दिनै मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बे हारिमु दिन्थिफुंनाय आफादाव गुबुन गुबुन रोखोमनि हारि हारिसा जों ज' जानानै जों मोनसे हाबाफारि लादों जों बे हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों जों बेखौनो इसारा होनो सानोदि कमार्स कलेजआ मोनसे हारिजों दाजानाय नङा गुबुन गुबुन रोखोमनि हारिमाफोरजों दाजानाय मोनसे फसंथान बे हिसाबै जों दिनै बेखौनो फोरमायनो सानोदि कमार्स कलेजाव गुबुन गुबुन रोखोमनि हारिनि फरायसाफोर हाबो बेजों लोगोसे जोंहा सोलिगासिनो दं दा एनुवेल स्पर्ट्स उइक दा दिनै कालचारेल रेलि बे हिसाबै दिनै जों माने कलेज गायसननाय सान हिसाबै जों बेखौ दिनै लादों कलेज गायसननायजों लोगोसे जों बेखौ मावफुंनो आखायाव लादों बे रेलिखौ बबेनिफ्राय बबेसिम बे रेलिखौ जों कमार्स कलेजनिफ्राय लानानै आसाम अवेलजों ओरै गिदिंनानै कलेजाव फैफिननायखौ जों लादों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन